जानायफ्रा गोसो होहाबदों मालाय नायनो हाया जालाय गामियाव बेरायलांनोसै हादानाव थांनो सासे ओंखाम जानाय अयथासार रागा फोजोंना फैलायबाय दान्दिसे सम ओइ मा खालामदों हा मा बोख्लायदों कारेन्ट सावदोंना बाल्ब लगायदों माबा माबि लगायदों एसे दिनैहाय हादानावहाय मा मोनोना थांनि खावलायफ्रा थनला जोब्बाय माथो बोरैबा जाजोब्बाय माथो बैसो जांबाय नालाय सोंहरफिननांसिगोनसो लायबाय नामाब्रा देरहायालाय आरोबाव आदा होननानै ओमफ्राय दालाय अबेखिनियावथ' दं नोंलाय मोनहैबाय ना माथो मोनहैनो माने गारि सालायगासिनो नै सोर सोर हादानावसो थांनो सानदोंमोन जों दाहायफोर नों फैबा दखाननि माल लायना होफैनांगौलायनोलै जोबनानै दखान खुलिबावबाय नोंसोरो हालालै नोंसोर संसारावथ' थांनानै थानांगोन ना आं मैगंसो लायनो नागिरदोंमोन बायनानै थारुनखौनोथ' बस्थासेसो आदसा साहा दखाना खुला दंना गैयाब्रा नोंसिनि खाथि नालाय दाख्लै बिमाय थैनायनिफ्रायनो दिनै होदोंना होआखैथाय आं नायहैयाखै दाख्लैनिफ्राय बन्द' उनजोंहाय मानसि फाथायहरदोंमोनला नोंनिफ्राय उनजों नोंनि मानसि फाथायहरदों बे जाहैबाय हादानना उदालगुरि 2 नं खालबारियावहाय सफैदों ओमफ्राय जों मेन फैनायनि खारना जाहैबाय थारुन लांनो फैदों ओमफ्राय आंनि सिबिङाखौथ' बैयावनो थाबोखाबाय थाबोनाया 3 बिगा 4 बिगा खुबैदोंमोन आङो ओमफ्राय एमजे फंबाय आंनिखौ दा नायलाङो ना नायलाङा नों सिबिंखौलाय बायस'नोसै आं नोंनिफ्राय बायस'निसै बिगायावनो जुदि 7 मन गाहाम जायोबा नायनोसै मा जायो ब्र' सिबिंनि फैसाजों ख्रिस्टमास जाहोनांगौ गथ'फोरखौ एडमिसन खालामनांगौ ना जोंना माबाफोराबो होआना लिडारफोरा बेफोरबायदिखौ आसा खालामजाला बिसोर बे लिडारफोरनि सायाव मोनजाया फंबाय जेबो मोना बिसोरनि गोदै रावाव बुहुलावबो दागो जावखा रायजोफोर आं हले बुंखायो आं नोंनो एडमिसन खालामनानै होगोन हेन टेन नोंनो इदि हैगोन ना बेफोरबायदि बुङो खिन्थु जाया सिबिङा खुबैना लादो एसे गावनि आन्था दङ दंनायालाय ओमफ्राय सिबिङा जानायालाय जादों खिन्थु फिथाइया एसे खम जादों एमजेआबो ब्लक लाबोदों मालाय नै सिबिं बेफोरबायदि आरोखि ना फिथाइया होदों फिथाइया खम जादों अबसे फिथाइया खम जादों माबाबाय थारुन लांनो फैदों आं थारुन ओमफ्राय नै बिबार दुदालिया जाजागोन ना जाजायाथाय आदा नैबे बे दुदालि नामा बे जाजागोन जाजा देन्थायालाय है लांनांगौलै लांनायसै दुदालियाखौ जोंना हजों बायना जाना आगोर मोना औ हा गोसोमखौ हरो ना माखौ हरो जायखिजाया लांनोसै मुदुमफुला नै ओरैबायदि माथो मानो जाया मानो हा टेस्ट गैबावासो बाव ओमफ्राय हनै बेयावहाय बै गोसोमा दा आं दानहैनायसोलै आदा बैलाय दुदालि नै मुदुमफुला पापाया इंलिसनि बा फिथा थारुन नै न'आ बेफोरबायदि आरोखि ना खिन्थु हादानफोरावहाय ना आबाद मावनानैनो आबादजोंनो मुदुमफुल फिथाइ वा नै ओरैबो आदानाव दंसाबो मैगं बायनांगौ खुनु दरखार गैया नै नै फंबायफोर फैदों नालाय ओंखायनो हरदों बे हादानाव खनसे गेजेराव एभेक्सन खालामदोंमोन ना बे हादाननि मानसिफ्रा ओरैबायदि खस्थ' जादोंमोन गिर्जा न' माबा माबि सिफायजोबना होना गालांदोंमोन आरोखि जोंनिया मानि थाखाय एभेक्सन खालामाथाय दाथ' आरो
बेखौ खोनानो मोनबावदों माबा ओरै फारसेनिया BPFनो ओरै खावसेना माबा UPPLनो बिसोरनो साइन होआ बिदिसो खोनालायदों आरोखि मानो बिदि जादोंथाय बिदि जायोब्लाथ' जों मा होननानै बुंगोन जेसेबां खुंथायाव थाग्राफोरना बिथांमोनाबोथ' माबायाव नांनानै फैनाय गोजाना गोबां आन्दलन खालामबोनायनि मानसिफोरना अबयसे बिथांमोन बे आदामोन नङामोनबाना बिसोरनि माखासे माइरं एसे मोनथामानो NDFBयानो होन आबसुआनो होन बा सोरबायानो होनना बिथांमोनखौ बिराद मदद खालामो बेफोरबायदि आरोखि बिराद मदद खालामो ओंखायनो माला आं सम सम फैयो बिसोरनि अननायाना बेलेग हादाननि रायजो राजाफोर अननायाना बिसोरनिखौ जिबनावबो बावनो हाया बेफोरबायदि आरो गोथाव नै बिदिनो सिबिंफोरबो दं माबा माबि बिराद मोजां नों बेफोरबायदि जुदि मैगंफोर थायोब्लाना बेसेबां मोजां जायो हनै आदा माया जागोन थास' बिसं माबा दुदालि लांनो नागिरदों आं दुदालि खानानै हरदों आदाया आदा नोंनि अननायाव दिनै रबिबारमोन ना गिर्जा हाबदोंमोन दा आदा मोनाखिसैलै फिसाजो फैनानैहाय ए माबादों आङो ओमफ्राय गैया अट' थिग मोननानै रिजार्भ खालामना हरबाय आं अह बबेयाव फरायो फराया खामानि मावहैयो बाथाबारियावहाय अ आदसा दा नै बेफोर आदानाव मुदुफुलखौ नुगोन आरोखि थारुनाबा हले बिराद बयबो गायजोबोमोन आरोखि नायलांबाय थानोसै आदानि बा जासिगोनदां आदा बांद्राय नांला जासिगोन राननायाथ' बहा राननो बे बियाखै बे मोना आदा बे बियाखै बे मोना आं हारसिंसो लांजोबगोन आं एमजेनो हरनालै जाबाय आदा जाबाय बांद्रायसिगोन नै बेफोरबायदि दुदालि गोथाव जाहैनोसै दा मोनायावनो जाबाय आदा जाबाय औ रबिबारब्लाथाय ना ज' जाजोबो सोरां बाजाराव नै बेफोरबायदि ओमफ्राय ख्रिस्टियान ससाइटिनिफोरनिया फैगोन गिर्जा गबाय फैबाय साहा लोंफैबाय ओमफ्राय नै बेनाव होंगो दोंगोथार मा दङथाय टमेट'बो मोनो सोरां बाजारावहाय ओमफ्राय दिनै बेलाय बे अन्थाइ बायदियालाय सोरनिथो बे औ ए ओमफ्राय बेलाय मैदेर हाथाया हा लाखानायसो सोरां बाजार रबिबारब्ला नोगोर होंगो दोंगो जाथारो ओरै बे मोनसे दखान गं रबिबारब्ला मोननै मोनथामसोल'नो खुला जायो ना मा हा आदसा ओमफ्राय मैगंफोरखौबो मोनलायनो नागिरा माथो रबिबारबा गुबुन दिनाव ना बावहाय हा दस्रा बारावबा ए मादैनालाय न'आ बबेखौन्द' औ नंगौ खारनांदोंना खारनाङाखैमोन नोंसोरो हा न' होखारफैयाखैमोन होनबा नोंसोरनिखौ खनसे होखारफैयाखैमोन होनबा ओरैहाय होखारदोंमोन दा सोरां बाजारा दा एकदम सोरां जालांबाय गोदो खोमसिमोन नालाय नङा होमबा गोदो खोमसिमोन दा सोरां जाबाय दाउ ब्रयलार फानो हरैहाय अमाबो मोनो मालाबाथ' अमा मोनोदां ने आदा बाजाराव थिगानो दखान बेफोरबायदि होफैजेनबाय नै बिस्कुट माबाफोरखौबो सम आरोखि माब्लाबा बेबो दैलि नङा ए हरैबो दङ बै मोनसे दखान दं एमजे मोना मा लाखोथाय मा लाखो आं नांगौ दैखौ मोनसे खिन्थु दुदालिया मोना दै नोङो नोंलाय माला जाग्रा दुदालिखौ हरा थारुनाखौ लाङोला खिन्थु आं नाङा थारुनखौ खिन्थु दुदालिखौबा आं हरना होमारा हरालै मोनसेबो हरा आङो उल्था दामबाय थागोनलाय आंनि सिबिं बागानखौ नायनो आंनि सिबिं बागाना बैयावसो गथ'फोरखौ स्कुलाव फोरोंनांगौ ना ओंखायनो नोंहा सिन्था गैयालै मालाय फेरेंगा सार दंखायो अनहरबा सोर फेरेंगा सार दिपेन सार दं जोंफ्रासो रावबो गैया दिपेनाबो खम अफ्रि होनबाथाय मा एसेसो नाहरदो बेखौ हरलायोदां बाथोन देगोनफोर बायदि जोंनानै दं आरो नों मोजांसो बुंबावदों दाखालिनिफ्राय बाथोनखौ खांख्राइखौ जेरैबायदि सिलपाथायाव उनो बेफोरबायदि उंगोनफोर बायदि जोंनानै दङ
आरो नों मोजांसो होनबावदों बाबु सिबिंखौ नायलांसै दा एसे नोंखौ एसे थान्दा खालामलांसै एसे खर' गाज्रि खालामबावनोसै सिबिं आंनि बागानखौ खोन्थानानै